Good morning लोगोफोर नै जोंहा ना पासियाव ना नांदों नै सिंगि सिंगाफोरहाय दिनै मोजां नांथारदों ओमफ्राय नै फासि गिदिर आल्ला नै सिंगिया गिदिरथार मानै गिदिर गिदिर ओमफ्राय नै खावैयाबो गिदिर गिदिर केमेरायाव फिसा नुदों दे खावैयाबो गिदिर गिदिरथार एसे डिस्टार्ब खालायदों नै लोगोफोर एकदम जि मोजां मोजां ना सिंगि गिदिर गिदिर नांथारदों जोंहा फासियाव मोनानानै साना ओमफ्राय मैया बिलिफाङाव नांनाय नालाय सिंगिफ्रा बिलिफाङावसो ओंखारो नै थैजोब्बाय होमबाबो जाजायो सिंगि फिसाबो नै ओमफ्राय खावै फासिनिबाथाय थैजोबनायहाय सिंगि फिसाबो सिंगि गिदिर जोगोनार लाबोखालायदों ओमफ्राय आदैया फासि गोदान लाबोदों नै ना सल फासि गोदाना लस जासै बुरजा नांगोरबायहाय अन्थावबाथाय हाग्रा गोजा हाग्रा गैयाबालाय आराम नांथारगौ गोदो जि मोनोमोन दा हाग्रानि थाखाय मोनला नै लोगोफोर जोगोनार बायनानै लाबोखादोंमोन मैया बेखौनो जोगोनारजों नाजों संनोसै केमेरा हमग्रा गैयाहाय हारसिं हालांबाय थानोसै आङो नोंसोरजों हाबाय थाला वाव दै होदोंमोन लोगोफोर ओमफ्राय रुइबाय थुग्लिनानै ना होसननोसै ना सिंगि खावै लोगोफोर खेबसेनो होजोबबाय गोथाव जाथारनोसैहाय नै गंगार दुन्दिया फांसे फांनै दं जोगोनार ओंख्रियाव गंगार दुन्दिया होबा जि गोथाव मोनो आं आरो बेखौनो फांसेबाबो होनोसै मोजां सुनानै एसेबाबो होननाया फांसेबाबो होनलायबाय दाउफ्रा जायोहाय गेसारा गोजासो दाउफोर जायो नै बेनो थैयो आंना नै गंगार दुन्दिया होनोसै मोनबायानो दे गोथार आंना ओंख्रिया मोनबाय नै ना होनायखौथ' नों बांद्राय आमथा संजायाना बेखायनो एसे बिदै संबाय स्रा स्रा हाय सनाफोर मादैया ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय जि गुदुं दासो मोनदों ओंख्रिया नै जोगोनारजों ना सिंगि खावै फासि साना मोनदोंमोन ओमफ्राय आरो नाखौ बाथोन लिबु ससे लाबाय आं ओमफ्राय बाथोना गोसाखा बानलुखौ लालाय लायला आङो जि गुदुंहाय लोगोफोर नै लखबना लाबाय जोगोनार आंनि फेभरिट लागाव गुदुंथार माला जागोन ना सिंगि नै बिदै गोनांलाय गुदुंखा ओमफ्राय जानो लुगैनो हाथारला आङो जोगोनार होनबाथाय मालासो मोननो मालासो जानो सानखाथारो जोगोनार आक्रमन लोगोफोर
सामब्राम बरहा होनाय बाथोनाबो गोदै गोथाव जाथारदों। मा ओंख्रि जानो सामफ्रामबो ना खावै रायलायनो रोंगुलायासै आं जानाया। आंना मेगना मोजाङै मोजाङै नुग्रा जाबायहाय। जाबावनांगौथाय मेगना खानि जाबा मबाइल सेरबाय थाना दखानावबो कास्टमार गैयाबाथाय मबाइल सेरबाय थानानै थायोना टाइम पास। उफाय गैया मोनायावथ' आं दाना सेरखाथारला दसेल' ओरैनो सेरनानै उन्दुयो। खानि जाबाथाय गैलाहाय। ना सिंगिया जि गिदिर गिदिर रग' रग' मानै नांदोंमोन। बे गेजेरजों साबा बिराद ना नांखागौमोनहाय ओमफ्राय हाग्राना जायगा बानायनाय जायाखै। ओरै नैबे न' खाथि सेरजोंसो सादों बेयाव नांबावदोंसो। गेजेर साबाथ' सिंगि मागुर नांगौमोन। जों मोनानानै फैयो नालाय 7टा 8टायावसो फैयो। बबे समाव ना सानो। फुङावबो हाखु दाखु हास्लाबा मोनायावबो मोनानानै फैयो। जायगा बानायनो टाइम मोना बे थौलेफ्रावनो सालाबायनानै दोनो। बिसिनि फुख्रियावबो ना मोनगौमोन ओमफ्राय आं बानानै थाङाखै। दैयाबो गिदिर ना। ना ओंखारनाय मोनाखै मोनगौमोन मैया ओमफ्राय आं बानानैसो ओंखारलाङाखै। दखानबो हैनांगौ बन्द' बन्द'। ना हमदावबाथाय टाइमा आरो बारा जायो। ना हमबाथाय आरो दखान सखान बावजोबलायो बिराद इन्टारेस्ट मोनो।
बिराद गोथाव जाखादों ओंखामखौ जाबा जाबावनो हागौमोन आं जाला